हेल' लोगोफोर नै जोंहा ज' बिखुनजोफोर बिजावजालिफोर बिबोनांफोर नारें जालायबाय जोंहा जोबोद मोजां बरियानो नुबा लुबैलायगोनसो बयबो दा लुबैहरहाय रावबो लोगोफोर टेस्टि बिखुनजोआ खारलायलायगोसो नै नायजानो बायो जेबो नङा हाय टेस्टि ना बुंबाल हाय बुंबाल हेल' लोगोफोर जानो लुबैदों नामा गोथावथार टेस्टि दा टेस्टि गोबाव जाहांबायना आं आखाइ सुसुग्रोनोसै जोबबावबायसो नै लोगोफोर आंबो जानायसै नारेंखौ थालिर बिलाइयाव जाला गोबाव जोरोनो जायो नोगोद टेस्टि नै आंनि बिबोनां सेंग्रा लगायदों बरियानो गोथावथार आरो एसेयावनो दोनथ'बाय दे लोगोफोर बाय बाय